माबा नेट स्ल' जाबाय थादोंलै मा जाखोथाय नेटफ्रानो लस जाथारगोन माथो बाब्रे आयदा एसां बुरजानि नेट नांथारनाय मा सिरि नङाब्रा नै गुमै फैलायबाय थेंक इउ नेट स्ल'मोनलै बिराद नेट स्ल'मोन नै दा मा सिरि नङा माजों सावसुब बोखो गुमै खोन्थाहरदो दे गुमै लाइक दान खालामना हो माजों सावसुब बोखो खोन्थाहरदो दे राव थाङाखै दाना रावनियाव थाङाखै होनदों लाइक दान थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना नै ओइस फैदों हाय दादा दासो आंहा दाना अके आंबो दासो होखादों आरोना ओइस बि थेंक इउ स' माच आंखौ फल' खालामना होदो लोगोफोर हायोबा इन्सटाग्रामफोराव आंबो बेक फल' खालामगोन ओइस बि फल' खालाम आंखौ इन्सटाग्रामाव खालामबा ओमफ्राय एभ्रिवान गाइस मोदान होनाब्रा नै एकदमबारे दारिखौ सिनबायलां नै दिनै एकदमबारे मानसिफोरा बुङोमोन बोरमा दारि होननानै सिनजोब्बाय आरो ना ओमफ्राय खालामगोन दे आदा होनदारना बे भिडिअनि डिसक्रिपसनावनो दं आरोना लिंकफोरा जिखुनु आरोना भिडिअनि डिसक्रिपसनाव दंजोबो बेनिफ्राय मा ओंख्रि जाखो बुंदो दे ओइस बि मा ओंख्रि जाबोनाय ओमफ्राय जोंना माखो जाय आंनि दहायनि एलबिआव दंमोन बिसोरनावसो आंबो एलबिआव सापर्ट होदों दाना अके गुमै अके जाखांबाय नामा आदानो जाखांबाय माबासोमोन जोंना ओंख्रिया मा होनना बुंगोन दालि ओंख्रिसोमोन ओमफ्राय पटल भाजा ओमफ्राय बिदिनो बुट गोथां बिलाहि सामब्राम दुन्दिया हानायमोन आरोना बेजों जाबाय उसके बाद मानासी आ गया हाय भैया गुड इवनिंग बोल रहे गुड इवनिंग मानसी हेलो मानसी बोलो क्या कर रहा है इसके बाद आंनि फावबो फल' खालाम डिसक्रिपसनाव लिंक दं दाना अके बेनिफ्राय गोथाव दे दानदारना जोंना बिया एसबि नोंसा मा ओंख्रि दे खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जाखो एसबि ब्लग मा खबर आब' नावनो जोंना गुमै खोन्थाहरदो दे दालि आलु भाजा दानदारना दालि आलु भाजा गोथाव दालि आलु भाजा गोथाव जोंनाबोथ' दालियानो जोंना पटलल'सो भाजा जाबाय ओमफ्राय बैनाय नोंबो माथो आंबो जोंनि सेरावनो होनदारना नोंबो माथो आंबो जोंनि सेरावनो होनदों आंबो उदालगुरिनिब्रा आंबो नोंना मा गामिमोन खोन्थाहरलाय नोंना मा गामिमोनलाय बयस नोंना बयस ना माबासो मा दहैयो मा होनदोंमोनलाय टंला ना मा खैराबारि होनदोंमोनथाय ना मा होनखो खोन्थाहरदो दे खमायना थाथारदों साला मोजां आगै खबरा नोंनालाय दारनानै अनन आंनाबो मोजां खबरा गल आंना दारना अनन मोजां मा जागोन दे दारना जेबो नङा जागोन सरि स्पेलिंआ मिस्टेक जादों माने नोंबो जोंनि सेरावनो खैराबारि दारना अके जेबो नङा स्पेलिं गोलाव दाननो नङा जेबो नङा खैराबारि ना खैराबारि टंला खैराबारिसिम गोलैयोना उदालगुरिया खैराबारियाबोथ' उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो गोलैयो खैराबारिसिममोन नामाथाय ने उदालगुरिया माबाया बर्डारा गरायसरसो ना बर्डारा जोंना नावकाटाया बर्डार गोलैयो नामा उदालगुरि बाक्सा
इसके बाद बयस सिमां सापर्ट खालामना हो आगै आंनि चेनेलखौ होनदों नै सिमलिबारि सिनायो सिमलिबारि सिनायो उदालगुरि गोलैयो दाना आं सिमलिबारि खोनायाखैलै सिमलिबारि खोनायाखै आरोना आङो नोंगौ आब' होनांगौ आरोना माजों सोलाबखो खोन्थाहरदो दे जोंना बयस गुमै 8 जन दं दे सोर 8 जन दंथाय कमेन्ट खालाम जायो साबा दङ साबा सोर दङ साबा कमेन्ट खालामलाय देलाय दे लागाव हनै फैनाय सना जिउ जालायबाय आं लाजिबाय आरोना लाजिबाय हाय सोना हाय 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 सोना दाना तुम्हारी वहाँ के लिए तारासन तारासामी तारास्तामी मरी शैली का मोरा भाई बाप मैं समझ में नहीं आ रही क्या बोला खाटिक खाटिक नारा खाटिक खाटिक करना कालटां टां कुलटां आत्मा सालथे मेथाइ गाजाने जा मिनि कालटां टां कुलटां टां सोर गिदिं गिदिं स्राट होनखायो आरो ने रदै बे नायनो अके comment guys everyone WWE Roman Reigns John Cena ओइ हा दे थिखांगोन आङो comment everyone जोंना नै औ आगै नामदाना नेट प्रब्लेम जागासिनोलै मोना लस आं 39 गाहामनि नेटफ्लिक्स होदो एक्सट्रा लस आंना ओमफ्राय तुम्हारी आवाज सुनने के लिए
तरकता मैं ना तरकता है मैं वो और तुम चुप रहते हैं नहीं नहीं भाई बाप सॉरी भाई बाप सॉरी नेट प्रॉब्लम था इसलिए मतलब ऐसा हुआ प्लीज़ अभी देखो कमेंट करते रहो बायोलै आं बाबाय कल्टां उल्टां खोनासंना बाबाय जेरावबो बेनोल' आं ओंखारदोंलै नङा काल्टां टां कुल्टां टां माने सोर गिदिं गिदिं स्राद होननाय एसे गाज्रि खोनायो आरोना बोरैबानो मेरे सहेली का मेरा है हमदरा मेरे शायरी का मेरा है तुम तो मेरी शायरी का मेरा है तुम अच्छा भाई बाप ओके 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 बाबा समझ में आ गया मैया एकदम सार्च होना हाबावदों आं बिराद बुराया एबि सार्च होना होदों थैंक यू सो मच भाई बाप बोलो भाई बाप क्या सब्जी खाया था गुमै बोरै जाखो जै इउटुब रायजोनि सनाफोर दाना जै मेरा नहीं मोरा ओ मेरा नहीं मोरा ना अच्छा जै सियाराम जै इउटुब रायजोनि सना दारना जै इउटुब रायजोनि सना जै थेंक यू एवरीवन गाइस कमेंट कर दो मेरे से बात करो गाइस उस बिया जै नांबायनो जै इउटुब रायजोनि जै नांबाय आरोना ओमफ्राय दोस्त एवरीवन गाइस अनामिका मा ओंख्रि जाखो इसके बाद भाई बाप क्या सब्जी खाया है और कौन है जोंना गुमैया थांथ'बायना ओमफ्राय ओत्सबियालाय बहानिब्रा मोजां मोननायालाय एसे खोन्थाहरदो दे ओइ सब्जी में खाया जिंदा चिकन अच्छा जिंदा चिकन अच्छा हम लोग का ना आज खासी मछली था मछली कौन खाने के लिए मिला है खासी मछली मतलब खासी मछली खाया है हम लोग आज खासी ना खासि आरोना ना खासि आं लाइकल' दे फंबाय बाय गुड नाइट दाना एमएन बड' अफिसियेल थेंक इउ स' माच ब्रादार थेंक इउ लाइक होफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच कालाला आं थांबाय फंबाय बाय अके थेंक इउ स' माच एमएन थेंक इउ सोर दङ दे कमेन्ट खालामदो खेनसे स्रायनो सोर दङ नोंस्रा न'आव दादा जोंहा न'आव आं फंबाय ओमफ्राय आब' सानै दंमोन सानैबो हाबा जाबाय हेल' देदो खोन्थाहरदो माथो सिरि कमेन्टबो गैला नोंस्रालाय सोर दं न'आव नोंस्रा ओत्सबिया नोंस्रा न'आव सोर दङ आं ओत्सबिनोखौ मा लेंनांगौ नों आंखौ आदा लेंबाय आं नोंखौ बिनानाव लिंसै नामा
ओत्सबि बहानि नोङो? हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि ओत्सबि ब्लगआव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साब खालामदो। जिमेल आइडि। थेंक इउ, गोजोन्थों। चेनेल 2024 अके आच्छा फेब्रुवारि 20 तारिख। थिक गुड। दासानामा ना माखो? उसमिका, थेंक इउ स माच। लाइक खालामना होदो उसमिका, मिनिबाय आरोना उसमिकाया। उसमिका रानि। उसमिका रानि। उसमिका रानि। अस्मिका रानि। अ अस्मिका रानि। उसमिका रानि कमेन्ट। सोरांनि आं दा चिरांनि अके आच्छा चिरांनि। मोजां आदा खबरा। ओत्सबि खोन्थाहरदो दे, रावबो कमेन्ट खालामला माथो। ओत्सबि नोंस्रा न'खराव साबेसे मा खालामो मा हरदो दे। आंनावबो खारबाय सानदोंखौ। खोन्थाहरदो दे ओत्सबि। ओत्सबि ब्लग खोन्थाहर। जोंहा न'आव 6 जोन। आदा आंनाव 6 जोन। सोर 6 जोन गाहाम लाय बाफाफोरा। अनामिका आं हाला दिनै नेटखौनो बुनोसो लुबैबाय आं दा। आयु मानसिनि खामानिफोरा बे नेटआ। नेटखौ बुथार।
आयदै कमेन्ट खालामदो दे कमेन्ट इसकिबा जोंना मा हरखो नों थाबाय थायो खालि नांथाबाय थायो खालि गल गल जायो आंना सनाजाना अके इदिसो होमबा के रामसियारि ब्लगा फैबाय सनजित मा ओंख्रि जाखो होनना जोंना ओंख्रिया माबासोमोन दालि ओंख्रै पटल भाजा ओमफ्राय सामब्राम बानलु हानानै माने बुट गोथां ओमफ्राय टमेट' हानायमोन आरोना चाटनि सालाद एभ्रिवान खालटां टां खुलटां टां सोरगिदिं गिदिं स्राट एभ्रिवान कमेन्ट स्राट खालामो बोथोरा बायलांबाय के रामसियारि बोरै जाखो माथो एसां स्ल' नेटसो थाबथाखो ना कमेन्टसो थाबथाखो कमेन्टआनो फैला माथो आयदै गुरुदेब कालिचरन ब्रह्म मा जाखो कमेन्टसो थाबथाखो ना नेटसो थाबथाखोब्रा थै दुखु मोनबाय आं नेटखो एभ्रिवान गाइस कमेन्ट नोंथाङा बहानि आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय नोंथाङा बहानि खोन्थाहरदो दे एभ्रिवान गाइस साथामल'सै माथो अनलि कमेन्ट दे सोर सोर दङ प्लिज ब्रा लोगोफोर माबोरै जाखो बर' फिसाफोर खालामदो दे जोंना नै चिरन्जितआ फैदो आरोना हेलौ होनदो आरोना हेलौ चिरन्जित खोन्थाहरदो दे चिरन्जित क्या सब्जी खाया है दासा दासा ना मा होनदों दासा ना मा होनदों आरोना लै दासायानो जाबाय जोंना इउमिसिक्या खाथ्रालिना नामा इउमिसिक्या इउमिसिक्या आंथ' इउमिसिकासो दंबाय नामखौ आं सालबारि बाक्सा सालबारिनिसो नोङो आं बाक्सा सालबारियाव गिदिंना फैजोबनाय केरामसारि बाक्सा सालबारिनि बाक्सा सालबारिनि कम्पिउटार दखाना इयो आंनि लोगोसोना ओमफ्राय चिरन्जितआ मा होनखो गाबोन थांगोन आं उटुलनि चिरन्जित मे उटुल का शादी को खाने नहीं मिलेगा शायद ओमफ्राय के रामसियारा होनबाय उदालगुरि मा जायगा आं उदालगुरि गलमा टाउन गलमा मनपुर अक्जिलेम कलेज उदालगुरि स्टेसननि साहा जायो माबा मा होनना बुंगोन 2 किल'मिटारसो जागोन आरोना जिखुनु उदालगुरि स्टेसननि 2 किल'मिटार जागोन ओमफ्राय उदालगुरि टाउननिलाय आरो 5 मिनिटनियावनो उदालगुरि टाउनाव मोनहैयो आरोना ओमफ्राय बे नेटआ मा जायो रा बे नेटखौनोथ'लै नेटनिथ' दाय गैया बे मानसिनिसो दाय मानसियासो खालामो नालाय नेटखौ उदालगुरि मा जायगा बेलेगाव थांनो हागौ आरो ना बेलेगाव थांनो हागौ नायनोसै चिरन्जित उथुलनि हाबाखौ मोनजागोन मोनजाया बेनिफ्राय देदो फन खालाम माबा फन दोनस्लांबाय एभ्रिवान गाइस कमेन्ट खालामदो जोंना केरामसियारि मा जाखो खोन्थाहरदो दे केरामसियारि हेलौ मा जाखोब्रा लाइक खालामना होदो गासिबो नेटसो थाबथाखो ना एसेमेससो फैखायाखै हमनोनो हालाय लांलालां लोगोफोर हिनजाव गैयिजों माजों एसे मेन्देलानि बायदि आरोना मेन्देलानि बायदि हिनजाव गैयिजों माजों मा एसे खस्थ' बेनो होननायब्रा
मालायनि सल' नङा दिनाव मा होनना बुंखो जोंना आं बे समबारखालिसो थांदों। आं बे समबारखालिसो थांदोंमोन उदालगुरियाव। उदालगुरि मा जायगायाव फैदोंमोन? रामसियारि ब्रादार उदालगुरि मा जायगायाव फैदोंमोन? ओमफ्राय जोंना अनामिकाया अन थेंक इउ युसमिका किधर गया रे दोस्तों हेलौ गाइसमोन एभ्रिवान रायजो राजा नोंथांमोना जेरावखि थाया मानो लैहोर लैहोर फैनानै बे आंनि एलबियाव बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। केरामसियारि ब्रादार मा ओंख्रि जानायमोन दे खोन्थाहरदो ब्र'। हेलौ रायजो राजा नोंथांमोन माबोरै सिरि जाखो? थेंक इउ स' माच। जेबो जायाखै ब्र' दालि दालि आलु ना आदार गोथाव आरोना बिराद गोथाव। ओमफ्राय केरामसियारि ब्रादार नोंथाङा मा मावो खोन्थाहरदो दे। केरामसियारि ब्रादार नोंथाङा मा मावो? ओमफ्राय खोन्थाहरदो दे। ओमफ्राय केरामसियारि ब्रादार जेबो गैयालै ब्र होनदों अके गोथावसो दालियाबो। केरामसियारि मा होनना बुंगोन बे सालबारियाव आंनि लोगो दं आरोना। सालबारिनि कम्पिउटार दखानाव थायोमोनलै मनेस्वर होननाय बे आंनि लोगोमोन। ओमफ्राय दायो थायोना माबायाव दैमालु होननाय सेंग्रा आरोना गायला बे आंनि लोगो आरोना। ओमफ्राय नों माबाखौ सिनाय सिनायथाय सालबारि फाख्रिबारियाव आंहा लोगो दं आरोना। नों सिनायगोना सिनायथाय गेरेम मानदे होननायमोनखो। बेनिफ्राय ओरै रुपहि साइडनिखौ आं सिनायो माबाखौ गौतम एक्टरा आरोना गौतम एक्टरा सिनायो आरोना आङो। जोंहानाव फैखांबाय आरोना बिसोरो। जोंहा उदालगुरिनि बाजै मोनबोदों मामा मोनहा आरोना अके उदालगुरिनि मोनबोदों आरोना आदसा माबोरै ओमफ्राय उदालगुरिनि बाजैया एसे खोन्थाहरलाय। उदालगुरिनि बाजैनि आखला माबायदि एसपि मोजां नंगौना नङा खोन्थाहर दे आं खोनासंनो लुबैदों। उदालगुरिनि हिनजावफोरा माबोरै जायो खोन्थाहरनो लुबैदों आरोना खोन्थाहरदो दे। ओमफ्राय गाइस नों मा खालामबाय दासाननैसो माने फरायगासिनो दङ ना मा खालामो दे खोन्थाहरदो आं उन्दुना दं आरोना आंनि लोगोफोर। ओमफ्राय कालटां कुलटां सोर गिदिं गिदिं मानो उल्था जाखोब्रा केमेरालाय थिगसे ना डाइरेक्ट सिनजोब्बाय आरोना दिनैनि लानथ'नो मानसिफोरा बखिबाय थायोमोन ना आंखौ। जोंहा उदालगुरिनि बाजै मोनबोदों बिनिफ्राय खबेनानै दावखोआखै माथो। लोगोफोर हायोब्ला एसे फार्स्ट कमेन्ट खालाम दे अनोब्ला। फार्स्ट कमेन्ट खालामग्रोनाय गैया माथो दिनै हाइपारनेसफोरा।
मा होनना बुंखो आं नायाबो हिन्जाव हरिसिंगा आंनाबो हिन्जावा हरिसिंगानिसोलै ब्रदार हरिसिंगानिसो होमबा आं उदालगुरि मेन टाउननि आरोना हरिसिंगानिफ्राय जोंहा नालाय मा गोजानबाव टंला मा बेसे गोजान जोंनिफ्रायलाय खाथिसो हरिसिंगानिफ्राय जोंनियालाय बे गोजान उदालगुरि मेन टाउनालाय धरिल'आ बाराथ' नङा 8 किल'मिटारसो जागोन नामा 8 किल'मिटारफोरल'सो जागोन खोमा माथो 8-10 किल'मिटारल'सो धरिल'आ 10 किल'मिटार 10 किल'मिटारफोरल'सो जागोन हरिसिंगानिफ्राय उदालगुरि मेन टाउना ओइ फाय माबायावनो आधा घन्टायावनो मोनहैयो फाय आरोना आयै मानसि लेट कमेन्ट फरायनो कमेन्ट हरनाया आयु बरिंथार माथो लोगोफोर हाय हाय रे हाय दोनथ'बाय दै आं आदा गुड नाइट अके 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 थेंक इउ सो माच उसबि थेंक इउ उसबि थेंक इउ सो माच माब्लाबा थांब्ला लोगो हमगोन दा अके केरामसारि अके लोगो हमगोन माथो मानसियानो गैयालै जोंना अनामिकाया नै हादरबाय लाबुरायबाय जोंना मोनसे लाबुरायलाबाय थेंक इउ स' माच लाबुरायलाबायनायनि थाखाय ओमफ्राय माथो मा खालामनो दोननोसै नामाब्रा रावबो गैला माथो ज' जानो मोननाय ज' थानो मोननाय जाया बाजैजों नार्स मावो बाजैया दाना ज' थानो मोननाय जाया बाजैया नार्स मावो दाना अके नार्स मावो आरोना अके ओमफ्राय ओसबि नोंलाय मा मावो खोन्थाहरलाय देलाय ओसबि ब्लग नों मा मावो खोन्थाहरदो दे बेसेबां फरायगासिनो ओमफ्राय केरामसोरा माखो जोंनि सालबारियाव फैयोब्ला आंखौ लोगो हमदाना नोंनि कन्टेक्ट नाम्बार गैयाना ब्र' आं सालबारियाव एकदमबारे गुलि गाग्लि फैबायलै आङो ओसबि दाख्लैबावै एकदमबारे माबानिफ्रायनो आरोना मसलपुरनिफ्रायनो लागायलांनानै सालबारि मसलपुराव गाग्लिजोबखांनायनि उनाव सालबारियाव गाग्लिजोब्बाय सालबारि मानास रुपहि सिमलानि जोंहा बाजै आरोना जोंहा बाजैखौ सिमलानिफ्राय बाजैखौ मोनलांनाय ओमफ्राय सिमला ओइ मैना फुख्रि ना मा फुख्रि होनो एखेबो बेरायथिंलाबायनानै आरो सोनाब दावखोबावबाय माबायाव गबर्धन आनन्द बाजार सोनाब आरोना गबर्धन एरिया गबर्धन पुलिस थाना एकदमबारे माबा उन्दु गामिनो माबा गामिनो माबा मोजां आरोना थिग नोंसोर सिनायगोनदां माबा मोनखो केरामसियारि अनिल ना मा नाम मोनलै र' बोरैबामोनलै बावबाय आङो बोरैबामोन ओमफ्राय बोरैबामोन आरोना नामखौ बावबाय ओमफ्राय नोंसोर माखौ सिनायगोनदां गौतम एक्टरखौ सिनाया गौतम एक्टरालै केरामसियारि गौतम एक्टरा रुपहिनि गौतम एक्टरा बेनिफ्राय जोंनि सालबारियाव ओमफ्राय आंना गल गल' जायो सना दाना गल सना र' थाबावनो आरोना अके साबा दं नालाय सना र' थाबा होनना बुंदों
दे कमेन्ट खालामदो गाइसमोन। गाइस जय श्री राम, जय जय राम, जय जय राम, राम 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 राम, कमेन्ट जय राम, जय श्री राम। Like done, thank you so much, thank you so much. Please comment. Give some bro like B block करना। Sonjit Sona, Sonjit Sona, Sonjit Sona, Sonjit Sona, Sonjit Sona, Sonjit Sona, thank you, thank you, thank you. मा ओंख्रि जाखो सन्जित ब्र दाना? ओंख्रिया जोंना माबासोमोन, दालि ओंख्रि, ओमफ्राय पटल भाजा, ओमफ्राय बुट, बिदिनो बुट, सामब्राम, ओमफ्राय बेलाहि हानाय आरोना, सातनि आरोना, सातनि मा होनना बुङो सालाद आरोना। ओमफ्राय जोंना जै इउटुब रायजोनि सनाफोर दाना जोंना बि बसुमतारिया नै कुमार बेरना जै इउटुब रायजोनि सनाफोर उसमिखायाबो मिनिहरबाय दासो नै। बेनिफ्राय जोंना लाइक दा होनदों आरोना बि बसुमतारी, थेंक इउ स' माच। बि बसुमतारी नोंनि महर मोखांखौ नायथारगौमोन आङो दहायो, नुवासैनो एलबियाव। बेनिफ्राय आं दोनथ'नो आं उन ओंखारबाय ब्रनो। अके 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 केराम सारि, थेंक इउ स' माच आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामफैदों। थेंक इउ रोजा रोजा साबायखर, थेंक इउ स' माच। अनामिका जै इउटुब रायजोनि सनाफोर होनदों। गोथाव होनदों, गोथाव खोनाफैबाय आरोना नै। बि बर' नोंसोरलाय मा ओंख्रि जानायमोन दे खोन्थाहरदो। जै इउटुब रायजोनि सनाफोर होनदों जोंना अनामिकाया। बि बर'आ माबा खुगाखौनो खहे खाहा गन्थं खेंखाय खेंखि खालामनानै मिनिबाय आरोना। ओमफ्राय जै सियाराम होनदों जोंना अनामिकाया। ओमफ्राय उसमिखाया मानो गाबनांगौ जाम्बिलाय गाबनो हाबाथ'। एफा मोजां सिख्लायानो गाबोसोबा। दालि ना बोरमासो होनदों ना बोरमा ना बोरमा आयौ ना बोरमासो जायो नोंहा। जोंहा दाउ माबासोमोन, मा होनना बुंगोन, ना खासिमोन आरो ना खासि। ना खासि सोर सोर मोनजाखो, सोर सोर मोनजाखो दे कमेन्ट खालामनो खासि। उसमिका ओमफ्राय जोंना बि बसुमतारी मोना जि माहाजोन, न'आनो टाइल्स गोनांलाय बे मानो दालि ओंख्रि जाबाय, ओंख्रियानो गोथाव नङा। माहाजोनफोरा दाम खमि ओंख्रि जायोने फैसा बासायनो थाखाय। औ खिनासो जादों आदाना औ खिनासो जादों आंना आयु लेथ्राफोरा खिनाय थोद। ओमफ्राय रुखु जारा होनना मिनिबाय आरोना जोंना बसुमतारिया आरोना। ओमफ्राय जोंना एबि फैदों आरोना, एबिया जाला होनबाय आरोना। माबानि आरोना, मा होनोमोनलाय, जनसेनानि माबानि सेन्ट मेकमेननि आरोना, सेन्ट मेकमेना जाला होननाया बिदि होनफैबाय आरोना। मरमि बाजै होनदों आरोना, मरमि बाजै होनदोंलै नै उसमिखा। ओइ गेबसन, नोंनो खोन्थासोबावदों आयु गेबसन, थोद आं मानिबायलै हले गेबसन। उसमिकाया नोंनि नाम लागासिनो दंयो, गेबसन किधर है खालि गेबसन किधरेल' होनना बुङो माबायाव दहायो बेलासियाव आरोना, बेलासियाव एलबिदोंमोन आङो। गेबसन किधर है होननानै थांबाय नै ओमफ्राय आरो बेसेबांबा गुबुनाव गेबसन आया कि नहीं आया होनफैबाय। आयु गेबसन नोंनि थाखाय फाग्लिलै उसमिकाया। एसे नाम्बार लालायलायनानै गुलु गुलु जादों नोंसोरो। ओमफ्राय नोंहा गावनिनोसो नाङा गावगुनिसो दाना नङा गावगुनिसो मा गावगुलै ओइ र' नों गेबसन आगै सना आरोना। उसमिकाया मेरिजान दानां गैयालै उसमिकाया। गेबसन आरो गेबसनाव दहायो गेबसन आया कि नहीं आया, गेबसन किधर है, गेबसन नहीं आया होनखायो दसे गोबाव थानानै। गेबसन नहीं आया होनसिगोन आरोना।
आरो दसे गोबाव थानानै केपसन किधर हे सिनायु मानिबाय आङो एकदमबारे तुरु लाबना बुना बायदिखो तुरु सुमा सुमा दे दो सुमा सुमा एक दूसरे को सुमा सुमा दे दो ओमफ्राय राधे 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 कृष्ण अनामिका थेंक इउ ओमफ्राय आं मा जाखो बाजै दारना एबिया गल'ल' नाहरबाय माबोरै नायखो एबि ओमफ्राय सुपार स्प्लेन्डार ना सुपार स्प्लेन्डार गोदोनि दिनाव सुपार स्प्लेन्डार गैयाबा होनदों आरोना जाया जाया दा स्प्लेन्डार बाइक गैयाब्ला आं थाङा होनलायलायोमोन गोदोनि दिनाव ना स्प्लेन्डार हिर' बाइक गैयाबानो थाङामोननो टिभिएस बाइक गैयाबानो डेन्जारमोन आरो ना समाव दानियासो माबा केटिएमनो माबा एमटिनो माबा आरो डिउकनो आरोना दानि जुगाव ओमफ्राय उसमिका में दिन पर बहुत बिजी होता है हाँ उसमिका मतलब अभी उसमिका और गिब्सन शादी करने के बाद क्या खाएगा इसीलिए तो अभी गिब्सन कमा रहा है मतलब बच्चा को पढ़ाई करना पड़ेगा शादी करने के बाद खाना खिलाना पड़ेगा इसके लिए कमाई कर रहा है गिब्सन ने उसमिका टेंशन लेना नहीं चाहिए चुम्मा चुम्मा हो जाएगा उसमिका सुपार स्प्लेन्डार बाइक है क्या आरोना चुमा चुमा दे दो होननो जासिगोनलै गुलु गुलु आरोना दुर्गा फुजाया फैलायबाय राज फुजाया फैलायबाय होननायसो जासिगोन होनबा मानसिफोरा ना सेंग्रा सिख्लाफोरा गोसोथोनाय गोनांफोरा दुर्गा फुजा राज फुजाखौ बिराद नेयोबोला बिराद बरसा खालामो आरोना जेब्ला दुर्गा फुजा फैबाय जेब्ला राज फुजा फैबाय ना जार्मन हाग्रायानो बायलाय लायोनो आरोना बिराद फाग्ला ओमफ्राय मिनिबाय दोनना गिबसना सनजित सना माजों सोलाखो सोलानाया जाहैबाय आंनिया दालि ओंख्रि आरोना मार गोथाव आरोना लाथा लाथा दालि ओंख्रि बेनिफ्राय जाहैबाय पटल भाजा आरोना एकदमबारे पटलखौ मडेलखौनो बेलेग मिजि मिजि मडेल हानानै एवदों आरो मार गोथाव मोनदों आरोना आङो ओमफ्राय सालाद आरोना बिदिनो बुद गोथां बेनिफ्राय सामब्राम दुन्दिया फानलौ बेनिफ्राय बिलाहि हानानै माने सालाद आरोना मस मसखामोन आरोना दिनैनि ओंखामा उदै बारा जालायदों उसमिका अके होनबाय आरो उसमिका मरा किउ हे किउ हो राहा है होनदोंलै एबिया जोंना नायबेरना एबि मस्ट वेलकाम एबि मा ओंख्रि जाखो दे खोन्थाहरदो एबि बसुमतारी ब्रादार खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जाखो ओमफ्राय जोंना अनामिकाया होनबाय आरोना मरमि बाजै ना मा होनो नै ओमफ्राय दे खोन्थाहरदो एभ्रि वान गाइस जोंना अनामिकाया अन आरोना सोर सोर दङ दे ना टमेट'सोमोन हाब ना टमेट'जोंबाथ' मस मस जाखायो ओंख्रिया लाथा लाथाल' जानांगौ उदै बारा जाखायो आरोना आंहाथ' गोथाव गोथाव आरो ओंखामा रन्जित ओंखाम जानांगौ बै माबाया आथा आथाया आरोना एसे आथा गोनाङा गुदुं गुदुं रन्जित ओंखामजों ओमफ्राय नाजों बिलाइजों आथा आथा मस मस जाखायो ओंखाम उदैयानो बेफ्रुलायो आंहा गोथावलै गोथाव बिराद गोथाव गेप्सन खुश नहीं हुआ आप लोग मुझे बोरो की बात करता है ना मुझे बोरो से बात करता है ना बोरो से बात करता है ओमफ्राय गाइस एभ्रिवान देदो चुम्मा चुम्मा देदो आई लाभ यू सना आई लाभ इउ सना दारना ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो गाइसफोर ओइ उसमिका ओइट होनना बुंथारबायलै नै गोरानो इयो माबायदि लिरनाय जादों आं फरायनो दै नाय जोंना गेप्सना मा होनदों ओइट उसमिका मैं तुम्हारे साथ बोरो से बात क्या है ओइट दाना ओइट उसमिका मैं
तुम्हारे से बर' से बात किया है होनना बुंबाय आरोना जोंना एबिया नायखुमाबाय आरोना एबि ब्र' नों बहानिमोनलाय आं बावबायलै खोन्थाहरलाय देलाय ओमफ्राय जोंना उसमिकाया मिनिबाय आरोना नै हे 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 होनना मिनिबाय आरोना हाजेमा अके आज मार जाऊंगी आससो होनबायलै नै हास मर जाएगी होनना बुंनांगौमोन इयो आज मर जाएंगी हम होनना बुंदों आरोना रो रुक तुझे तो मैं बताऊंगा उसमें का अंदर ना उसमें को क्या बताएगा रे गुलू गुलू क्या है गुलू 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 ओइ गेबसन ब्र नोंनाबो एलबि होनासै नोंबो खालि नोङो माबा मा होनना बुंगोन मोनथामल' नोङो माबा आगारलाय मा होनना बुंगोन रिल्स मोनथामसोल' आगारलाय नोङो रिल्स मोनथाम मोनब्रैल' आगारलाय नोंनाबो जागोन ओमफ्राय जै सियाराम दाना दे जै सियाराम दान्दा मारिगोन मारुंगा दान्दा मारेंगा उसमिका मरा होनदों आरोना जै सियाराम होनदों बिदिना ओमफ्राय दान्दा नामा कलटं नामा कलटं होननायब्रा मेन्देलानि डाइलग होनदों आङो दालाय मेन्देला माइरं जावा होमबा हिनजाव गैयिजों जाबजों मा जाबावनोलै माब्लाबा पुलिस आंनि न'आव फैगोन लु अरखौ सावना गालांबा माबोरै न' मोननोलै होनना बुंनाया फैलाया दालाय जेलेनिफ्राय खारनानै मेन्देलाव थाया होमबा ओमफ्राय कलटं होनलायलायनायब्रा खेनदेलाखै नै थाहोनोसै पुलिस फैबाथाय कलटं बोना होथोंसै आं डाइरेक्ट खारलांसै होननायब्रा अह आइदिया थिगानो दा होननाय कलटं होननाय आरोना बिनि डाइलग आरोना बे कलटंआ लोगोफोर थेंक इउ स' माच थेंक इउ लाबरायनो थाखाय नेटआ स्ल' जाखो ना मा जाखोब्रा साइलिमरा एलबि होबायना एलबि होआनाया दे कमेन्ट खालामदो लोगोफोर जै सियाराम ना कमेन्ट मा कलटं ले ब्र कलटं खालटां टां कुलटां टां सोर गिदिं स्राद होननायाब्रा एबि ब्र जोंना उनाव साब्बास मेरा सोर साब्बास होननाय आरोना आयदै कमेन्ट खालामदो दे उन्दुनो ओंखारो कमेन्ट खालामाबा जोंना एबिया मिनिबाय आरो जाहानो ओमफ्राय आं रिल्स होदोंमोनथ' सनजिब ब्र माला होनाय ब्र सानथामसो लागाथार एलबि होलाय फुङाव होमबासो मा होनना बुंगोन सातसोफोराव आयदै कमेन्ट खालामदो दे लोगोफोरा गावसा आं बायदि डाइलग होग्रा मानसि मोननाय नालाय बिसोरो कमेन्टबो खालामा आं बायदि डाइलग होग्रा मानसि मोनालै बिसोरो आं एसेबां डाइलग होयो ओमफ्राय मोजां मैयाबो होदोंमोन नायदो
नाया नामा नायदों केपसन ब्र नायदों उसमिका मरा दाना कुम बाय गया नामा दाना कुम भांगिया उसमिका मिनिबाय उसमिका आइ लाभ इउ बल' आरोना होमबा अनामिका अन एबि बोरैबा बेरनानै ओमफ्राय एनिवान कमेन्ट everyone guys every moment comment guys comment गिब्सन अके आई लाभ इउ नांबायलै गिब्सन जाबायलै नोंहा माबानि मा होनना बुंगोन दायो मा दंबावोलाय भेलेन्टाइन डेआबो थांखांबाय नालाय अनामिका बाजै गावदां मा ओंख्रि जाखोनो अनामिका गावदां मोनायाव खेबसन ब्र ओंखाम जाया दसे सानाव जानायानो बोथिसेल' जायो होनबाय दा अनामिका बाजैया बोथिसेल' ओंखाम जायो दहाय सानसुआव जादों माबासोआव 1:30 जादों बियो ओंखामखौ बेनिफ्राय गैला दायो जाला फुङावबो जाया मोनायावबो जाया माने बडि बिल्डार जानो नागिरदों बडि बिल्डार अनामिकाया अन थेंक इउ उसमिका दिल से बोला ना भाई से मुँह से बोला भाई मुँह से बोला हाँ अनामिका बोलो दिल से बोला ही कि मुँह से बोला बोल दो ऐसा ही मत बोलो दिल से अनामिका आई लव यू बोलो गिब्सन को अनामिका के लाइक डान थैंक यू सो मच के ब्रदर थैंक यू के ब्रदर लाइक डान देने के लिए थैंक यू इसके बाद अनामिकाया हाथ हरबाय लादो जिउ दारना लादो जिउ लाबाय हाथखौ लाबाय ओमफ्राय जोंना उसमिकाया मिनिबाय आरोना अनामिकाया के आरोना ओमफ्राय केनि अन थेंक इउ प्लिज एभ्रिवान गाइस लाभ बुरायनो थाखाय थेंक इउ सो माच कमेन्ट खालामदो एभ्रिवान गाइस कमेन्ट खालथां कुलथां सोरि गिदिं स्राब ओमफ्राय लोगो खालामफोर आंखौबो होनदाना लोगो खालाम रायजो राजा नोंथांमोन रायजो कल केकेखौबो लोगो खालाम रायजो राजा नोंथांमोन अनन थेंक इउ सो माच केके अननायनि थाखाय गेबसन सना आगै सना जाखांबाय नामा दाना गेबसना खारखोना माखो गेबसन ना साइलेन्टआवसो थांबाय नामा गेबसनालाय कमेन्ट अन जोंना के ब्लगा अन थेंक इउ अननायनि थाखाय थेंक इउ एलबि दोननोसै नाब्रा आङो खोन्थाहरलाय जेरै जोंना जाला बुद्रु एलबि दोननोसै नामा आङो उन्दुनोसै आं फाग्लासो जाखांबाय बाजै आलु ओमफ्राय लावसो जेबो गैया ना अके जोंना केकेआ अन थेंक इउ केकेजों लोगो जा गेबसन बेनिफ्राय मा होनना बुंखो मेगना जालालै मोदला नुबाय उन्दुनो ओंखारनाया मा होनना बुंखो ओइ ब्र आं किलनसो अके किलन खरगरास दाना साब खालामना होबाय ब्र बेखौ दाना अके थेंक इउ सो माच साब खालामनायनि थाखाय थेंक इउ लाइक दान खालामदो जोंना खरगरास
खरगरा सारना साब खालामबाय थेंकिउ रोजा रोजा साबायखर जोंना खिलन आंबो नोंनो आइडि हरगोन दे दा नंला आरोना गाबोन हरगोन आं नोंनो मोननै हरबावनांगौ ने आंना मोनब्रै आइडि दं गासै मोनब्रै आइडियाव नोंनो मोननै हरखाबायना आङो ओमफ्राय मोननै हरनो बाखि दंबावो बेखौ गाबोन हरगोन दे अनन थेंकिउ स' माच एभ्रिवान गाइस अन ओमफ्राय जोंना बुंदो दे किलन खारगजासआ गोलावलै करगससो होनना बुंनो सानदों आरो कुरगुस हेलौ मा ओंख्रि जानाय ओमफ्राय जोंना के एमआ हेलौ थेंकिउ स' माच के एमजों लोगो दा सोर सोर लोगो गैया आनामिकाया अन माथो रावबो कमेन्ट हराब्रा गैयालै माबा गिबसन ब्र कमेन्ट हरग्रायानो गैया काहाना काहाना बानाना होगा 5 मिनिट किया है होनदोंना ओमफ्राय नै बेखौसो लाइफ टाइमनि रन्दना नै बे नै बेखौसो लाइफ टाइमनि दे होनदा बि नार्जारियासो लाइफ टाइम नामा चेनेला र' नायनो नै ब्र' एसो लाइफ टाइमा नै ब्र' साब खालामना होबाय दे आं नोंखौ ब्र' नै आद जाबाय नोंना साबसक्राइब खालामना होबाय आं माथो बाजै नामा इयो बाजैयाबोथ' साइसथारलाय साब खालामना होबाय स्किबार गेबसन होदों गेबसन सना आगै रायज्लायदो होनदों आरोना दसे थाथ'बा होनदों आरोना गेबसन होनदों बाजै सना होदों आरोना आंहा थि खाथार नमस खार नामा होनदों आरोना गेबसन लोगो जालाय नै ब्लु हरदों आरो ब्लु ने अके ब्लु ने ब्लु होना होबाय आङो लोगो जादों गेबसन 1 खालामथार गेबसन एसकेबाट जोंना मा होनखो आंनिखौबो खालामना होदो रा दे भिडिअ नायनानै होनदों ना के ब्र' आं नोंनो गाबोन हरगोन दै के ब्र' नोङो आंनि एलबिआव गाबोन बेलासिनि 5:30 फै नोंनो मोनब्रै आइडि हरगोन आरो ना मोनब्रै आइडि हरगोन मोनब्रै मोनथाम जिखुनु आइडि हरगोन के ब्र' गाबोन बेलासिनि 5:30 फै आइडि नांगौब्ला हरगोन आं बेनिफ्राय ब्लु हरदे लोगो होनना अके होननानै ब्लु होबाय आङो ओमफ्राय अनामिकाया अन थेंकिउ अनामिका ओमफ्राय अनामिका नानि बिमा दाना ओमफ्राय नोंनि हिन्जावा एलबि होगासिनो बैना एस दादा होनाय नुखाबाय आङो होथों दे आंनि हिन्जाव नङालै नै आंनि हिन्जाव ओरैनो दङ बसुमतारी अनामिका थेंकिउ आरदिया माखो गुड नाइट ब्र अके अनामिका हन खारजसा मा बुंखो खारगरास नामा खारगरास होनदों बयस ब्र वेलकाम दं नै ओमफ्राय जोंना बयसआ ब्र माबाया गुमैया अन थेंकिउ ओमफ्राय वेलकाम माइ स्लिप ओमफ्राय गयारि एलबि स्क्रिप्ट थेंकिउ ओमफ्राय जोंना अनामिका गेबसन आगै सना दाना केकेआ अन थेंकिउ अनामिका बिमा बाजै लोगो जादों दानानै केकेआ अन थेंकिउ रायज्लायदो सना दाना रायज्लायगासिनो अन थेंकिउ थेंकिउ गोरियाल जोंना के ब्र लोगो जादो देनदार ना आरदिया होनदों अन ओमफ्राय उसुमिका होनदों अन थेंकिउ उन्दुनो ओंखारबायलै माथो
हेल' दाना लोगो जाथो दे आरदिना जोंना ओमफ्राय नै जोंना आरदिया मिनिबाय खेखे मिनिबाय माथो रावबो गैलाब्रा फन खालामग्रायानो दसे उन्दुनो ओंखारलाया दा अन्थाइ उसमिका लोगो जानो थांबाय लोगो जाया सुफ्रानदोंना थेवबो आरदि लोगो जादो दे आरदि लोगो जानांगौनो आरदि दे लोगो जालायलाय प्लिज एक दूसरे के साथ लोगो जालायलाय मबाइल आरो पकेटनिफ्राय गलायलायबाय माथो लोगो जालाय एकदमबारे
लोगो उन्दुनो ओंखारबाय जाला बाय बाय उन्दुनो ओंखारबाय लोगोफोर